खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो फ्लिपकार्टनिसो मोनसे गोदान आपडेट लाना फैदों दे लोगोफोर। फ्लिपकार्टआव गोबाङानो पार्सनेल लन लानो गोसो जायो, नाथाय गोबाङानो पार्सनेल लन लानो हाया दे लोगोफोर। दा बे पार्सनेल लनखौ नोंथांमोना बोरैहाय लायो गोबाङानो मिथिना मोना, बेखौ आं नोंथांमोननो दिनै नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों फारि फारि फोरमायलांगोन दे लोगोफोर। आरो बेजों लोगोसे बे पार्सनेल लनखौ नोंथांमोना फ्लिपकार्टआव लानो थाखाय मा डकुमेन्ट्सनि गोनांथि नांगौ जायो बेखौ आं नोंथांमोननो दिनै फोरमायलांगोन आरो लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना नैबे फ्लिपकार्टनि अफिसियेल वेबसाइट दे लोगोफोर, बे शपिं फ्लिपकार्टखौ नोंथांमोना अपेन खालामनानै लादो। दाना बे फ्लिपकार्टखौ एप्सखौ अपेन खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नैबे गाहायाव नुनो मोनोना एकाउन्ट होननाय दंना लोगोफोर, नोंथांमोनाबो नोंथांमोननि फ्लिपकार्टखौ अपेन खालामना लादो। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे एकाउन्टआव खनसे क्लिक खालामना हो आरो नैबे एकाउन्टआव आं बेवहाय खनसे क्लिक खालामनोसै। एकाउन्टआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव गोजौआव नोंथांनि नामा बेवहाय अपेन जागोन दे लोगोफोर, गोसोआव ला। बेनिफ्राय नोंथांनि जि लन, बे लनखौ नोंथांमोना बबेयाव लायो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनोसै आरो फारि फारि। दानिया नोंथांमोना मा खालाम, गाहायाव दंना नैबेवहाय फाइनान्स अपसन दंना लोगोफोर, नैबे फाइनान्स अपसनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामना होबानो जाबाय आरो। सरि, बेवहाय फाइनान्स अपसनाव नोंथांमोनाव नैबेवहाय नुनो मोनगोन ना लोगोफोर, नोंथांमोना फार्स्ट अपसनावनो फ्लिपकार्ट पार्सनेल लन अपसन बेबायदि नोंथांमोना नुनो मोनगोन। इनभेस्ट केस आप टु माने 10 लाख नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन आरो। दानिया नोंथांमोना बेवहाय पार्सनेल लनआव खनसे क्लिक खालामनानै होदो आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव दसे समाय लडिं लागोन दे लोगोफोर, पेजआ एसे स्ल' जायो। दानिया आंनिया एप्लिकेसन इज प्रसेसिं। आङो सिगाङाव बे पार्सनेल लननि जि बे एप्लाइनि माखासे फार्स्टनि स्टेपफोरखौ कमप्लिट खालामबोखांबाय दे लोगोफोर। नोंथांमोनाबो कमप्लिट खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। बेवहाय जेबो गोनो गोथो गैया, नोंथांमोननि नाम आरो नोंथांनि एड्रेस, बेनिफ्राय नोंथांनि पिन कड, बेफोरखौ स्टेप बाय स्टेप फिलआप खालामबोबाय थाबानो जाबाय आरो। बे सिगांनि स्टेपआ एलिजिबिलिटि, नैबे एलिजिबिलिटिया ग्रिन देखायदोंना आंनिया, बेयो थारमाने एसे नर्मेल आरो लोगोफोर। बेखौ फिलआप खालामनायाव बयबो हागोन आरो, माने नर्मेल, बेयो इसिबां गोरा नङा। बेनि उनावसो नोंथांमोना मा खालामनो नांगोननो, KYC, सेकेन्डआव KYCखौ नोंथांमोना कमप्लिट खालामनो नांगोन। बेनि उनाव नोंथांमोना प्रफाइलखौ कमप्लिट खालामनो नांगोन। बेनि उनाव रेफारेन्सखौ नोंथांमोना कमप्लिट खालामनांगोन आरो ना। फारि फारि नोंथांमोना बे स्टेप बाय स्टेप माने कमप्लिट खालामबोबाय थानांगोन। आंनिया सिगाङाव इलिजिबिलिटिखौ आं कमप्लिट खालामखांबाय नालाय, आंनिया 25% बेवहाय माने कमप्लिट जाबाय होननानै बिथांमोना दिन्थिबाय आरो ना। 25% बा बेवहाय बाखि मोनथाम दंबावो, मोनथामाव 75%खौ आं कमप्लिट खालामबावनांगौ लोगोफोर। दा नोंथांमोननो आं सिगांनि जि 25%आव जि इलिजिबिलिटिखौ कमप्लिट खालामदों बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिबोनो हायासै लोगोफोर। नोंथांमोना गोरोन्थि साननो नांला, सिगाङाव नोंथांमोना जेरै मोनबोगोन बेबायदिनो स्टेप बाय स्टेप कमप्लिट खालामबोबानो जाबाय इलिजिबिलिटिफोरखौ आरो ना लोगोफोर। बेनिफ्राय आं नोंथांमोननो दा KYCखौ बोरै कमप्लिट खालामो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनि आरो ना। बे KYCआव नोंथांमोना मा मा आपडेट होनो नांगोन आरो मा डकुमेन्ट्स होनांगोन आं बेखौबो नोंथांमोननो फोरमायलांबाय थानि। दानिया गाहायाव मा दं लोगोफोर, नै बे KYCखौ कमप्लिट खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे कन्टिनिउ एप्लिकेसन लिरनाय दंना, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामना होनांगोन आरो ना। आं बे कन्टिनिउ एप्लिकेसनाव खनसे थुनानै होबाय आरो ना। थुनानै होखांनायनि उनाव दसे समाय पेजआ लडिं जागोन। नै दानिया बेवहाय मा अपसन ओंखारबावगोन नै लोगोफोर, नाय फार्स्टआवनो दं प्रफाइल ना, प्रफाइलनि उनाव बिथांमोना नै बेवहाय लिरखादों नै KYC डकुमेन्ट्स। बेवहाय मा लिरनो नांगोन, सरि बेवहाय मा होनो नांगोन, एड्रेस प्रुफ हिसाबै नोंथांमोना मा खालामनांगोन, पान कार्ड होनो नांगोन। लोगोसे आधार कार्ड होबाबो जागोन आरो लोगोफोर। नै बेयाव बिथांमोना बिदों, खिन्थु बेवहाय पान कार्ड बिथांमोना बिदों आरो ना। पान कार्ड बिनाय लोगो लोगोनो बेवहाय नोंथांमोना पान कार्डनि नाम्बारखौ होनो नांगोन। बेनिफ्राय बेखौ फार्स्ट अपसनखौ कमप्लिट खालामखांनायनि उनाव नै बेवहाय दङ ना जेनेरेल इनफरमेसन, बेखौबो नोंथांमोना कमप्लिट खालामनांगोन। बेनो रेफारेन्स कन्टेक्ट, बेखौबो नोंथांमोना नोंथांमोनजों कन्टेक्ट खालामहरगोन आरो बिथांमोना लननि सोमोन्दै, बेखौबो नोंथांमोना कमप्लिट खालामनांगोन। दा फार्स्टनि स्टेपखौ आं नोंथांमोननो दिन्थिग्रोनोसै बेवहाय क्लिक खालामनानै। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो पेजआ दानिया लडिं जाबाय आरो। नै बेवहाय बिथांमोना बिदों नोंथांमोना बे KYC इन्टार 14 डिजाइन KYC आइडेन्टिफाइड, बेवहाय नोंथांमोना मा होनांगोन, कमप्लिट KYC इउजिं बेखौ नोंथांमोना कमप्लिट खालामनांगोन आरो। दा बेखौ नोंथांमोना मा
लिरनानै होनांगोन बेवहाय। बेखौ नैबे गाहायाव होखादों दै, हाउ टु दा फाइन्ड इउर KYC आइडेन्टिफाइड। बेवहाय नोंथांमोना नुखादोंना लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय खनसे क्लिक खालामबानो नुनो मोनगोन आरोना। बेवहाय नोंथांमोना मा होनो नांगोन, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै नाय, बिनि उनाव नोंथांमोना नैबेखौ फिलआप खालामनानै ला। बेवहाय नोंथांमोना पान कार्डनि बेयाव 14था नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनांगोन दै लोगोफोर, नङाब्ला आधार कार्डनिबाबो जागोन आरो बेवहाय। दा बेवहाय नोंथांमोना गाव गावनि पान कार्डनि 14था नाम्बारखौ बेवहाय फिलआप खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। बेनि उनाव गाहायाव दंना कन्टिनिउ उइथ दा आदार्स KYC, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होनो नांगोन आरो, अब्लानो नोंथांनिया साबमिट जागोन दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिखाबाय। दा बेखौ आङो फिलआप खालामजोबासै लोगोफोर। नोंथांमोना जुदि जाय बिथांमोना गोसो गुदुं बा बे फ्लिपकार्ट लनखौ लानो गोसो दङ, नोंथांमोनहा बेबायदिहाय फारि फारि फिलआप खालामलांबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना लास्टआव नोंथांनाव कन्टेक्ट खालामहरगोन। नोंथाङा जेब्ला नोंथांनि जि लन, बे लनखौ नोंथाङा बेसेबांनि लागोन, गिबियाव नोंथाङा 50,000नि लन लाबाय। दा बे 50,000नि लन लानाय लोगो लोगोनो नोंथांनियाव मोनसे कल फैगोन आरो मेसेज फैगोन आरोना। अब्लानिया नोंथांमोनहा फन खालामनानै रायज्लायहरनो हागोन आरोना। रायज्लायहरोब्लानो नोंथांनाव डाइरेक्ट कल फैखागोन। कल फैखांनायनि उनाव नोंथाङा रायज्लायहरबानो जाबाय नोंथांनि जि लननि सोमोन्दै। बेनिफ्राय नोंथांमोना 24 आवार्सनि गेजेरावनो बे लनखौ मोननो हागोन आरो 24 घन्टानि गेजेरावनो नोंथांमोनाव बे लनआ नोंथांमोननि एकाउन्टआव हाबफैगोन आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना जुदि गोसो गुदुंब्ला बा फ्लिपकार्टआव जुदि सोरबाफोर लन लानो गोसो दङब्ला, नोंथांमोना फारि फारि बेफोर डिटेल्सखौ फिलआप खालामलांबानो जाबाय। आरो बेनि गेजेराव सोरबाफोर मायबा मोनसे जुदि रोङाखैब्ला आंनि कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय। बे फ्लिपकार्टनि लनखौ माबोरैहाय लामारो आरो बेजों लोगोसे मा डकुमेन्टस भेरिफाइड खालामलांबाय थानांगौ, मा डकुमेन्टस आपडेट होलांबाय थानांगौ, नोंथांमोना बेफोरखौ सोंहरबानो जाबाय। बेनि थाखाय आं नोंथांमोननो कमेन्ट बक्सआव खुलायै दोनखाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना जुदि गोसो गुदुंबा फ्लिपकार्टनि लनखौ लानो हागोन आरो नोंथांनि जि खामानियाव माखासे नांनाय मुवा बेसाद बा नोंथांनि जि आरजिनाय लामायाव नोंथांमोना बांसिन बांहोनो हागोन आरोना फ्लिपकार्टनिफ्राय नोंथांमोना लन लानानैबाबो। गोबाङानो बे फ्लिपकार्टआव लन लायो लोगोफोर। नोंथांमोनाबो जुदि गोसो गुदुंबा लनखौ लानो हागोन आरो लोगोफोर। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। दा बेनि सायाव जुदि नोंथांमोना मायबा मोनसे सोंहरनो दंबा कमेन्ट बक्सनि गेजेराव सोंहरनो हागोन। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय। दा दिनैनि आपडेटआ गोजोन्थों, बेखिनियानोसै। थेंक इउ।